This video is just for entertainment purpose. It should not be taken seriously. बेनिफ्राय बे भिडिअ देखायजानाय मोनसेबाबो पार्टआ नोंथांमोनजों माब्लाबाफोर गोरोबदोंमोनब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो दाबाव। हाल्लालि आं दासिमबो उन्दुलाङाखै आं हरनि 11ता बाजिलायबाय। आंनाबाथ' बिदिनोसै गुबुननि बिसनायाव उन्दुखौनो लांथारा। आरो बे फेना मा इसिबां लासै लासै गिदिंदों स्पिडखौबो बारायजालिया। गरम मोनसोबाय आं हालियालै आंजों जानाय नङाहाय गुबुननि बेदाव। गुबुनफोरा बोरैथो सप्तानै आलासि जाहैयोलै आंथ' सानसेयावनो हाला मोनथारबाय माला न'आव थांनो मोनसिगोन आं। फुंनि 9 बाजिलायबाय दासिमबो साहा फुदुंना लाबोआखै मादैया आंनो। न'आवबो आइया माब्लाबानो लाबोसिगौमोन। साहा मोनलोङाबा खर'फोरासो बोरैबा मोनबाय थायो आंना। आलासिसो जानो फैना दंथ'योना आं मादै लाहानाव। बिनाबो लोंनो हाया साहा मा सानगोन देसुन बिना लोंबोला आंखौ। हारसिं फुदुंहैनोबो हाया बोरैबा नुयो। मादै लाबोदो मामबार साहाखौ। फाइनेलि साहा मोनलोंमारसिगोन आं। थेंक इउ मादै थेंक इउ सो माच। एसेबां गोदै साहाखौ सोर लोंनो हायो? आंथ' लोंनो हाया बेखौ। लोंला आं मुडखौनो अफ खालामना होबाय मादै आंनि। जाबाय मा खालामखो आं बेदावनो साहा खोलैना होबाय। उफ मा जाबावगोन दा? मादै नुनायनि सिगाङावनो आं बेखौ बोखारनांगोन नङाबा बाथ्राया गाज्रि जागोन। मा खालामनो आं मारै हगारनो आं बेखौ र'। बे पाउडारखौनो सास्रिना होनोसै आं। बेखौ होना होबा दागखौ नुनाय नङा खोमा। आरे बेजों जेबोआनो खामानि जायाखै माथो। दैजोंनो सुस्राथारनांसिगोन आं बेखौ। दैखौनो लायनोसै आं। दागाथ' खारबाय नाथाय बे दैया माबोरै रानबावनांगौ जाखो? मादै फैनायनि सिगाङावनो बेखौ फोराननांगोन आं। मादैनाव प्रेस दंमोन बेखौनो लाना फैनोसै आं। अरे मा एसेबो रानाखै? मा जाखो? नो थै जाम्बिसो आं प्लागखौनो बर्डआव लागायनो बावगारदों। मा इसिबां गोथाव मोदोमदों। मादैया जोबोद गोथाव संखादों खोमा। बेलाय मा केपसिकामजों चिकेन, बे पटल, बेयाव दालि। दोग्रि जाखागोन आं। मा इसिबां संख्रि गोबाब? बिदिखौलाय सोर जानो हागोन? बिबुफोरासो जग्लिजोबगोनहाय। मादैयाबो नायबाय थादों जायालासिनोबो थाबा गाज्रि मोनगोन। बोलो होनानै जाथारनोसै आं। मादैमोना खोनाबायसो नामाहाय? खोनादोंब्ला आंहा जोबोद लासिंसिं जागोन। खोनायासै खोमा दे आंनिथिंजाय नायाखै। पटल भाजिया जोबोद गोथाव जादों। बेजोंनो ओंखामखौ जानोसै आं मामबार।
जनायल' जानायल' उन्दुनायल' सिंफोरासो साजोब्बाय आंनिया मादैया जेबो खामानिबो मावनो होआ मा खालामनाया गाहाम जागोन दा औ एसे डान्सफोरखौनो खालामनोसै आं रुम सिङाव सिरि सिरिनो रावबो नुयि बायदि No, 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 no. मा एक्सारसाइज खालामदों औ मादै गैला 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 लासिंसिं जाथारबाय आंहा माबायदि मोसादोंमोन आं मादैया नुजोबथारबाय बोरो थेमादों खोमा नोंनाव गैया मोजां फुजिया जाहैनि थै मा एसे राइख'लै आंलाय आलासिनाव फैना बिदि जानो मोनो नामा न'निया बेलेग बाथ्रा मा सानगोन देसुन मादैया आं बिदि जाखुमानानै दोनला नाथाय आं जानो लुबैसोदों मा खालामनो बिसिनि बाहाय जाबालाय मा जानोखाय ओरैनोबाबो मादैया आंनि थाखायसो लाबोखादों खोमा जाहैनि जानोसैलै गरम मोनसोबाय दुगैहैनोसै आं मालायनि बाथरुमफोराव दुगैनो गिनाय मोनसैहाय आं हौबा केमेराफोर लगायबायना दोनदोंब्ला नायजोबनि आं सा सिं नायजोबनानैसो दुगैगोन आं गैया सायावबो जेबो गैया खिरखियाबो बन्द' न' प्रब्लेम दुगैजागोन हाबनोसै आं